खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय मालथिजरा गामियाव लेखाराम ब्रह्मनि नखराव मैया बेलासिनि 3 रिंगायाव मोब्लिब सर्ट जानायनि जाउनाव थाग्रा न'जों लोगोसे गासै फोरमान बिलाइ आरो 60,000निफ्रायबो बांसिन रां खामनानै सेवहांगार जादों। नखरनि सोद्रोमाफोरा दुब्लियाव माइ गायनो थांनाय समावनो बे जाथाया हरखाबै जादों होनना फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। 2 नं गुमा बियापाव नीलेश्वर राय आरो सजल कुमार सिंहनि मददगिरिफोरनि गेजेराव मेलनि समावनो दावराव-दावसि सोमजिदों। बिटिसि बिसायख'थि मेलाव गोदान बिजेपि आरो गोजाम बिजेपिनि गेजेराव दावराव-दावसि। केबिनेट मन्थ्रि अशक सिंघालनि बाहागो लानाय बिसायख'थि मेलाव बे दावराव-दावसिया सोमजिदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लानानै मन्थ्रि अशक सिंघाल बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। जोंनि जथुमायाव जिरायनो चेयार थोलायै जादों, ओंखायनो बे बारावबो बिजेपिआनो देरहागोन होनना गोख्रों रावजों बुंथिदों अशक सिंघाल बिथाङा। मुंदांखा सोलोंथाइगिरि ताबुराम टेवट मेम'रियेल मिउजियामखौ बेखेवबाय। सासे मुंदांखा राव बिगियानगिरि आनन्दराम बरुवा राव बिजिरसं फसंथाननि गायसनगिरि सामलायगिरि आरो मिसिं रावनि बिफा गगामुखआव थानाय प्रफेसार ताबुराम टेवट मेम'रियेल मिउजियाम आरो बिजाब बाख्रिखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा बेखेवनानै होबाय। बर'नि फिसा अप्सरा बर'आ मुम्बाइनि मोनसे रियेलिटि टेलिभिजन श'आव बाहागो लादों। मरिगाव बानमुरि गामिनि प्रशान्त बर' आरो तुलिका बर'नि फिसाजो अप्सरा बर'आ सनि इन्टारटेनमेन्ट टेलिभिजननि रियेलिटि श'आव खुंबाय थानाय सुपार डेन्सार चेप्टार 5आव टप 12आव बादायगासिनो। बेनिखायनो बिथांनि फेसबुक पेज आरो इन्स्टाग्रामखौ लाइक आरो फल' खालामनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा। फिन आरोबाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आउटपस्टनि सिङाव थानाय भैरबपुर गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोआ जिउ खहा जानांदों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय साननि हरनि 3 रिंगासो समाव मैदेरा भैरबपुर गामिनि इलिजाबेथ मोसाहारि मुंनि सासे आइजोनि न'बांफोरखौ सिफायनायजों लोगोसे इलिजाबेथ मोसाहारिखौ गाथारलांदों आरो फिसाज्लाखौबो जोखारनानै गोब्राब जोखोम खालामदों होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारियाव राजखान्थिनि खौसेथिखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायथिदों। फैगौ 15 आगस्तनि सिगां बर'नि गासै माहारियारि आफादफोरजों जयै सावरायनानै थांखि लागोन। बर'नि रिजनेल पार्टिखौ खौसे खालामनो बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि आगस्त दाननि 15 खालारनि सिगां बर'नि राजखान्थियारि आफादफोरखौ खौसे खालामनो मोन 14 आफाद गौथुमफोरजों सावरायगोन। थांनाय 2024 मायथाइयाव खौसेथिनि बाथ्रा सावरायनायाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि आरो आथिखाल बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांमोना पजिटिभ खोथा बुंदोंमोन होनना दिपेन बर' बिथाङा खौरां बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों। चिरां जिल्ला बिजनी कचपारानि थागिबि मानिक दासआ गावनि जिउखौ गावनो गावनि खर'आव गुलि गावनानै फोजोबना लादों होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटीनि काहलीपारायाव थानाय जिथि आसाम पुलिस बेटेलियाननि गाहाय मावख'आव जिउ फोजोबना लादों सासे रौनियाया। खौरां मोननाय बायदिब्ला कनस्टेबल मानिक दासआ डिउटिनिफ्राय फैनानै गावनि सिबिथाय हाथियारखौ बाहायनानै थांनाय साननि मोनाबिलि 6:30 रिंगासोआव गावखौनो खर'आव गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्लानि माजबाद साहा बागानाव आसानि दैदेननायाव कामाख्या प्रसाद तासानि मुसुखा बानायनानै सावदों। आदिबासि हारिनि गेजेराव हिन्दु खृष्टान बोखावनो नाजानाय बिबुंथि होनायनि सायाव एमपि कामाख्या प्रसाद तासानि हेंथायै खुद्रिसारदों आसानि दैदेनगिरिफोरा। नर्थ इस्ट इउनाइटेड जोलुर हानजानि बारग' गाहाय कच खालिद जामिलखौ भारतारि जोलुर हानजानि गोदान गाहाय कच महरै फोसावबाय होनना खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव रोनसोन्द्रि थियेटार हानजानि बानजायनायाव 12 साननि सामार थियेटार केम्पआ जोबबाय। एनएसडि त्रिपुरा सानसुमा बर' आरो सिनेमा एन्ड थियेटार आर्टिस्ट करिश्मा बर'नि दैदेननायाव 12 साननि हाबाफारिजों रोनसोन्द्रि थियेटार हानजाया सामार थियेटार केम्पआव मोनथाम थुनफावथाय फोरोंथाय होदोंमोन। जोबथा साननि हाबाफारियाव एयार गुवाहाटीनि मेथाइ लिरगिरि जतीन्द्र नाथ बर'जों लोगोसे मसलपुर कलेजनि प्रफेसार प्रान्जल ब्रह्म, मसलपुर जिल्ला बिस्तानि गाहाय नेहाथारि
सनेस्वर बर' बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आखान्थि नेहाथारि हांगामा बर' बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।